सोरबा बिपिएफनि गुन्दागिरिफोर दङबा दादागिरिफोर दङब्ला बराव बाइक सादावग्रा दङब्ला खाथियाव फैनानै आंनो कुइसन खालामफैनो हागोन। अबिसि सिलनि चिरां जिल्लानि आफादगिरि नोंथां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा दैदेननायाव थांनाय 17 बोसोराव नैबे जोंनि निसिमा हालामाव गुबुन हालामनिफ्राय मोस्रोम मासेबो फैनो हायाखैमोन। फैनो हायैनि जाहोनानो जादों बे हालामखौ एनडिबि थानाय हालाम, आबसु सापर्ट गोनां हालाम आरो बे हालामनि मानसिफोरजों गोरोबनो रोङा होननानै जेम्स बसुमतारी, हाग्रामा महिलारी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि गेजेराव नायनि थाखाय बिथांमोना दिनै मेगन सादों। दिनै नोंथांमोननि सिगाङावनो बिथांमोना फैनानै बुंफैदों जेम्स बसुमतारीया फेरेंगाया बाहेरनिसो, हाग्रामायालाय बहानि जाखो? हाग्रामाया इसिंनि नामा? आं नोंखायनो बेवहाय सोरबा बिपिएफनि सुलुगिरिफोर दङब्ला आं खाथियाव फैनानै आंखौ सोंफैजानो लुबैदों। मा सोंनो लुबैदों सोंजानो लुबैदों। बेयाव जौ जोंनि बिमा बिफाफोर, बयनिबो बिमा बिफा, बिपिएफनिबो बिमा बिफा, इउपिपिएलनिबो बिमा बिफा, जोंनिनो बिमा बिफा बेवहाय दा दङ। सोरबा बिपिएफनि गुन्दागिरिफोर दङबा दादागिरिफोर दङब्ला बराव बाइक सादावग्रा दङब्ला खाथियाव फैनानै आंनो कुइसन खालामफैनो हागोन। आं दाना कुइसन खालामनि, आं दाना बिपिएफखौ कुइसन खालामनि। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जों बर'खौ ख्रिस्टियान, बाथौ, ब्रह्म, सतसंगी, कृष्ण गुरु रानदोंमोन। ख्रिस्टानजों बाथौजों सैलायै जादोंमोन, ख्रिस्टानजों ब्रह्मजों सैलायै जादोंमोन, ख्रिस्टानजों सतसंगीजों कृष्ण गुरुजों थांलाय फैलाय जादोंमोन। आरो बे पलिटिक्सआव गेलेदोंमोन जेम्स बसुमतारीया। बिथाङा दिनै बाथौ मन्दिराव फैदों आं खोनादों। मानो फैदों? बाथौ फोथायारिफोरखौ, ब्रह्म फोथायारिफोरखौ ख्रिस्टियानफोरजों आलादा खालामनानै थांनाय 17 बोसोराव बिथाङा देरहाबोनायनि राजखान्थि खालामदोंमोन। जोंनि आगुनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ हिन्दुसो होननानै ख्रिस्टानफ्रा भट होनाङा होननानै बुंदोंमोन जेम्स बसुमतारी। आरो बेवहाय बिपिएफनि सोरबा गुन्दाफोर दङबा खोनासं, बर'आ बर'आनोखा। ख्रिस्टानबाबो बर', बाथौबाबो बर', ब्रह्मबाबो बर', सतसंगी कृष्ण गुरुबाबो बर'। जोंनि रावा बर', आंनि हारिमुआ बर', आंनि आसार खान्थिया बर', जोंनि नेम खान्थिया बर'। जोंनि इउपिपिएल दोलोआ बे खान्थिजों सोलियो। श्रद्धेय आइ मातृসকল, 365 দিনতে মেলা জুৱা দাদাগিৰি গুণ্ডাগিৰিৰে আমাক সিহঁতৰ ভৰিত তলিত ৰাখিছিল। বিকল্প ৰাস্তাও নাছিল। ভয় ভাবুক কৰি আমাক দিন দুপৰতে ঘৰৰ ভিতৰত সোমাই থাকিবলৈ বাধ্য কৰাইছিল। কোনোবাই যদি পেপাৰ ভেকেন্সিত কিবা এটা কৈছিলে সিহঁতৰ ঘৰত গধূলি বেলাতে সোপাতৰা পঠিয়াই পেলাই মানুহক হাৰাশাস্তি কৰিছিল। এই কথাবোৰ আমি কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰো। जोंनि समाजाव बर'आ दिनैसिम 7,000निख्रुइबो बांसिन बोसोर रायजो जाबोबाय। बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बर' हारिया हाजार बोसोराव हाजार बार जोङो सुथुरजों दावहा नांबोदोंमोन। जेने अनजलि दैमारिया सासे ख्रिस्टियान लिडारजों हिसाबै ख्रिस्टियानफोरखौ आलदा खालामनो हादों। जेराव जोंनि इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव धोरोम रानलाया जोङो जात पात रानलायासिनो मोनसे राजखान्थि हान्जा दादों। गासैबो फिसाफोरखौ खहा खालामनोसो, जोंनि माइनाव बिमाफोरखौ मोदैजों खदैजों खालामनोसो थांनाय समफोराव नोङो एनडिबि दानानै सोरखौबा थुलुंगानानै जोंखौ आलाय सिलाय खालामनो नागिरदोंमोन नामा? दिनै एनडिबिनि मुं लानानै राजखान्थि हान्जा दानानै आरोबाव बर'फोरखौ बोखावहोनो नागिरदों।
हाग्रामानि थुनज्लायनायाव बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। आरो दिनै हाग्रामाया बेहा जाथि गैया, जेमसा गावहा जाथि गैया, धोरोमबो गैया बिहा। बिसोरो गावनि उदैनि थाखाय, गावनि पावारनि थाखाय, गावनि सियारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ हमनानै हारिखौ फाननोबो हायो, जायखौ हाग्रामाया दिनै बानायदों। मानो बुंनो गोनां जादों? दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव, बर' साहित्य सभानि दैदेननायाव गासै मोन 16 जेमसा फिसाखौ फैनो रोङै मासे दैसे दाउदैसो गला, दाउदै गला। जायनि जाहोनाव दिनै बर' हारिखौ बियो धोरोमनि मुङाव बाथौ ब्रह्म ख्रिस्टान हिन्दु बानायनानै साहानि बर', खोलानि बर', सानजानि बर', खोलानि बर' थांलाय फैलाय खालामनो हायै अबस्था खालामनानै हाग्रामायानो होन, जेमसानो होन, माफा माफा सिखो बिसोरो फाखनाखौ अरथाबनानै बर' हारिखौ फोजोबनायनि माफा माफा बर' बिथां आरो गायसनगिरि आफादगिरि इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL क्लियार होदों, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया। जोंनि बिमाखौ, जोंनि बिफाखौ हाग्रामार गुन्दागिरि, दादागिरि, अहंकार, अखयबलि 22 बोसोरनि हाग्रामानि जा गुन्दागिरि, दादागिरि मेगन जाखर जाखर खालामनानै मानसिफोरखौ सिगिनाय, बिदि 22 बोसोर सोलिबोदोंमोन। डेम'क्रेसिखौ जे बिथाङा फल' खालामाखैमोन। बे गुन्दागिरि 22 बोसोर खालामबोनाया नै फैगौ 22 तारिखआव जोबगासिनो दङ। रायजो राजाफोर, हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन। आं नोंथांमोननो लिरनानै होयो, हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन। बिथाङा ओरैबायदि जेनगोन, बिथाङा मालाबाबो रायजो राजानि सिगाङाव थांनो हानाय नङा। हाग्रामाखौ आं मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों। बेवहाय BPFनि सोरबा थाम्फैफोर दङबा खोनासं, BPFनि थाम्फैफोर दंबा खोनासं। माइकखौ एसे भलिउम होनांगौ, थाम्फैफ्रा खोनाहैथों। आरो थाम्फै खोनाखांनायनि उनावसो सिगुना फैयो नालाय, सिगुननो खोन्थाहैथों। सिगुना सोर? जेम्स बसुमतारी सिगुन। थाम्फैफ्रा बहाय दङ? बुबुर बाबार, बुबुर बाबार। जेम्सआ नुहैथोंसै, खोनाहैथोंसै। आं कुइसन खालामनो नागिरदों हाग्रामाखौ। हाग्रामाया सिखाव बायदि जानो हाबाय। आंनि अननाय खुलुमनाय बयनिसिमबो जासिहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय।